morning, welcome back to my YouTube channel and YouTube channel bयबो फरायबाय थ' माने दिनै थांगासिनो आरोना खामानि मावनो थांगासिनो माने आं मा खामानि मावगासिनो आरो दायो थ' नै दायो जों थांगासिनो आरोना बिराद थान्दा नै दिनै बोथोरा जों साब्रै आरोना थांगासिनो माने Trinity माने आइयो माने ओमफ्राय जों दायो माने डिमाकुसि टाउन मोनफैबाय ओमफ्राय नै दखानाव माने एसे माबा माबि लानो दं आरो थ' नोंथांमोननो देखायगासिनो मा लानो नागिरदों ओमफ्राय कालार लानो नागिरदों आरो जों नैबे आदानि दखानाव कालार ओमफ्राय जोंनिया खामानिया कालारनिसो जासिगोन आरो दिनै माने लहायाव कालार फोननायसो जासिगोन आरो खामानियाथ' नोंथांमोन देखायगासिनो दसे उनाव नैथिंजाय इथा रोगागासिनो आरोना थ' इथाबो मोनो नैबेयावहाय ओमफ्राय आदानि दखाना माने डिमाकुसि एफस अफिसनि खाथियाव आरोना थ' नैबेनो आरो थ' डिमाकुसि एफस अफिसनि खाथियाव आरोना आदानि दखाना इथा सिथा हार्डवेरनि जिखुनु माल सब एभ्रिथिं मोनजोबगोन आरो बेवहाय थ' माने आदानि नामानो जाहैबाय बलेन बर' आरोना नोंथांमोना बेवहायनो डिमाकुसिनि हार्डवेर सबसे गिदिर होनजायो आरोना थ' आदानि दखानानो थ' नोंथांमोना बेयाव फैबाथाय माने सब हार्डवेरनि माल मोनजोबगोन आरो लोगोफोर नै माने बेयाव सब माने थिं माने पुरा मोनजोबो आरोना नै पुरा बेलेग बेलेग डिजाइननि प्लास्टिकनि सौया नै गुदामा थिंनि गुदाम सिङाव प्लास्टिकनिबो थिं दङ आरो बेयाव नैबेनो माबा ब्लु कालार प्लास्टिकनिसोना बेयो थिं नांगौ कालार नांगौ सब माने बे दखानावनो लाजोबो आरोना जोङो थ' माने जोंनो माने बाखि साखिबो पुरा हरजोबो आरोना सिनाय मोननायखायथ' फुल लाजोबो आरो जों बेयाव बिनि दखानावनो माने डिमाकुसियाव बेनो हाइस गिदिर आरो बलेन आदानिया थ' बेयावनो माने बहुत मानसिफ्रानो लायो आरोना ओमफ्राय जोङो दायो कालार लागासिनो आरोना थ' माने जोंनिया खामानिया कालार फोननायसो जासिगोन आरो दायो माने बेलेगाव खामानि दंमोन माने सानै लोगोआ बेसिम थांसिगोननो ओमफ्राय जोङो माने ट्रिनिटि कलेजाव माने गोदान माबा खेमसि पार्लिं लगायनो नागिरदों आरो बेयाव माने एसे माबानानै साफा खालामनानै कालार फोनसिगोन आरोना थ' सिख्लाफोरबो नुनानै माने क्लास जादों नालाय थ' नोंथांमोननो आं नुयोब्ला देखायसै आरोना सिख्लाफोरखौ मारै थ' ट्रिनिटि कलेजनि सिख्लाफोरखौ थ' हायोब्ला देखायनो सेस्था होसिगोन थ' भिडिअखौ नायलांबाय थायो ब्रास नागिरा मोनाखैमोन जाबाय 363 1 liter 237 आधा liter 126 खाना दङ खाना गोलैदों 126 इनिफ्राय ब्लेक पेट 1 liter 1 liter 376 इनिफ्राय ब्रास थ' लाखांबाय आरो कालार सालार थ' लोगोफोर ओमफ्राय जों दा नै ट्रिनिटि कलेजाव मोनफैबाय आरोना नै बेनो माने फ्रन्टनिथिं माने बेक साइडथिंसो दे कलेजा बैथिं सिगांथिंसो आरोना फ्रन्ट साइडआ थ' जोंना खामानिया आरो नैबेनो बेयाव कालार फोननांगौ आरोना नै बेयावनो आरो जोंनिया खामानिया दिन सानसे दा सिख्लाफोरखौ नायनोसै आरोना बिथिं माबा लेजार टाइम बेजों आरो तामाम फोनसै आरोना एकदमबारे फोननानै हम दोनों ये क्लास सोलिगासिनो क्लास सोलिगासिनो पर क्लास चल रहा है नै बेयावनो होगोन आरोना खेमसि पार्लिंफोरखौ थ' माने बिनि थाखायनो माने खेमसि पार्लिंखौ बनायगासिनो आरो कालार फोनग्रोदों आरो
ओमफ्राय माने ओंखाम जानाय सम नालाय एसे बेरायनो फैदों आरो नै जाखांनानै हाफ टाइम माने सिख्लाफोरखौ बेसे नायबाय थानो आरो कलेजाव ओमफ्राय बेनिखायनो बाहेराव एसे फैदों आरो ओमफ्राय नैबे डिमाकुसि एरियानि दख्लासे गामि नैबे गामियाव माने ओरैबायदि धोनि मानसि दङ आरो ना फुरा माने धोनि गोजा एकदबारे बेखौनो नायनो फैदों आरो ना गाहाम नाङो आरो नायनानै माने एसे बेरायनानै गाहाम नाङो आरो न'फोरखौ नुदोंबाथाय माने ओरैबायदि धोनि दङ आरो ना थ' बेखौनो माने एसे नायथिंनो माने ओंखाम जानाय समाव फैदों आरो जोङो गार्लफ्रेन्डजों मस्थ' बेस्थ'लै नै सासेया थांसैथ' दायो नै प्राइमार होखांनानै ब्लेक कालार होलायबाय आरो ना पाइपआव दै गांबाय नै बिथाङा पानी प्यास लगी है यार क्या करूं गरीब आदमी है कलेजा पुरा सुटि जाबाय आरो रावबो गैला आस्रि उस्रि जाजोब्बाय मिस्ट्रिफोराल'सो दंसै बै नै बिसोरबो थांजोब्बाय आरो ना कालार फुननायावनो माने सिं साजोब्बायलै सिं सायो आरो ना बोलोआ मेङाबाबो माने सिङा सायो आरो एसे कालार फुनबा थ' जोंना दायो नै खामानिया जोब्बाय आरो दिनैनि थाखाय थ' माने क्लियार जाजोब्बाय आरो जोंना फोननाया खामानिया बै नै उनथिं न' नुहुरनायावनो जासिगोन आरो ना गाबोननिफ्राय माने बेयाव खेमसि पारलिं पुरा लगायगोन आरो ओमफ्राय लहानि खेमसि पारलिं बेयावनो वेल्डिं खालामगोन आरो जोङो ओमफ्राय दिनै कालार सालार होजोब्बाय आरो ना पाइपखौ लहानि पाइपखौ थ' बेयावनो गाबोननिफ्राय खामानिया स्टार्ट जासिगोन जोंनिया थ' दिनैनो जानो गोनांमोन आरो ना थ' माने बेथिं सानैया लोगोआ माने इम्परटेन्ट रायखा थांनो गोनां जाबायना थ' बेनि थाखाय खामानिया जायासै आरो ना थ' गाबोननिफ्राय पुरा बेवहायनो खामानिया फिक्स जाखाबाय आरो ना थ' बेयावनो खेमसि पारलिं लगायसिगोन आरो गाबोन ओमफ्राय मोनसे खोथा थ' नोंथांमोना जुदि बिदि लहानि खेमसि पारलिं लगायनो रोंब्लाथाय माने जोंखौ कन्टेक्ट खालामजागोन आरो ना बसनि नाम्बारखौ आं स्क्रिनाव होनानै होगोन थ' नोंथांमोना बिथांजों कन्टेक्ट खालामजागोन आरो ना थ' लहानि एभ्रिथिं जायखिजाया खामानि लहानि आरो ना थ' माने थिं सिं खुवायनो दङबाबो माने जोंखौ कन्टेक्ट खालामजागोन आरो ना थ' जायखिजाया लहानि वेल्डिंनि खामानियाव जोंखौ कन्टेक्ट खालामजागोन आरो ना नोंथांमोना जुदि सोरबाफोर खुवायनो दङब्लाथाय बानायनो दङब्लाथाय आरो ना थ' नोंथांमोना स्क्रिनाव बसनि नाम्बारखौ होनानै होखाबाय थ' नोंथांमोना कन्टेक्ट लाजागोन ट्रिनिटि कलेजआ नैथिंनो आरो ना बैथिं अफिसा बैथिं दङ आरो माने दिनै गेजेराव साप्लाइ बिफां दोंलायलायो आरो ना गेजेराव नैथि क्लास रुम गोजानिफोरा खानाय सिननायखाय दांफ्लांबाय थायो आरो क्लास रुम आरो नै हाबनानै नायबायलै एसे क्लासथ' खालामनो मोनानो बेयाव थ' ओमफ्राय नैथिंनिया पुरा नै गोथां क्लास रुमा पुरा एसामिस मिडियाम गोजा आरो ना थ' बैथिं माने नैबेबो एसामिस मिडियाम गोजा आरो ना थ' माने जोंनियाथ' खामानिया अलमस्ट जोब्बायानो ओमफ्राय एसे माने कलेजखौ एसे गिदिंनानै नायथिंदों आरो ना खामानि जोबनायखाय थ' नोंथांमोननो बेखिनिखौनो शेयार खालामबाय आरो ना थ' माने नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायसिगोन थ' दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै बारा गोलाव खालामला माने जिहेथु नोंथांमोननो बेवहाय माने देखायनांगौ एसेबां गैला नालाय थ' भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै आरो ना थ' नोंथांमोना नेक्स्ट ब्लगनि थाखाय नेनानै थाबानो जाबाय आरो जुदि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो ना ओमफ्राय नोंथांनिसिम बेनो रिकुवेस्ट आरो आंनिफ्राय थ' नोंथांमोना प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो ना नोंथांनि मोनसे साबस्क्राइबारानो आंनि थाखाय बहुत आरो ना गोसोखौ खुसि खालामगोन थ' बेनि थाखायनो साबस्क्राइब खालामाखैबा थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै आरो ना बाय